मा मैगं जादों ना आलु फुलकबि आलु खालि बडि जाखांजोब्बाय दे गासैबो गुड मर्निं लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनै जों थांगासिनो मोनसे जायगायाव आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आं भिडिअखौ खिथिलागोन माहा थांगोन माहा मोनहैबा खिथागोन आरो नोंथांमोनखौ नै इथिं जाहा ओंखारदों हिरुमनि थफ्ला थफ्लि लाखा रैखाबाथाय बेसेबांबा गोबाव आलासि जागोन दां नै ओइ बिनि मा नाममोन जायगाया भाङानि सोरबाफोर जुदि भिडिअखौ नायो आं थाबोखासिगोन नै लाखादो थफ्ला थफ्लि जि लाखादो नै स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था ক'ত যাব বাইদেউবিলাক ক'ত যাব গাঁৱৰাवनो জায়গা थोलायलायदों लोगोफोर नै ससे लामा मोनफैबाय ओमफ्राय बारा गोजान गैला ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालायना हो ओमफ्राय लोगोफोर गोदान सोरबाफोर फैदोंबा साबस्क्राइब खालायाखैबा अननानै साबस्क्राइब खालायना हो मोनफैबाय दे लोगोफोर नै गारिनिफ्राय गासैबो ओंखारलायबाय ओमफ्राय दायो श्राद्ध जानायनि न'आव नोंसोरनि जों लांलांसिगोन আহি পালো ক'ত আহিছো আমি কোৱাচোন আমি তো ভাঙা নহয় জিয়া ভৰলি ক'ত তো ভাঙা জিয়া ভৰলি পাহৰি গৈছে তো ভাঙা সেইফালে থাকিয়ে শ্ৰাদ্ধ আহিছো ন लोगोफोर नै जों मानसि थैनाय श्राद्ध जानो फैदों आरो ओमफ्राय मा होनो जिया भरलि दैसानि सेराव आरो बियो टौभाङा होननाय गामियाव लोगोफोर नै इसोरनि गामिनि मानसिबो दङ आरो जों गामिनिबो खावसे फैदों आरो इयावहा गोबाव जाबाय नै नेगासिनो जायाखैनो जगार दाबो आरो दसे नांबावगोन
आर'जबो जोब्बाय प्रसादारि जाखांबाय दा जोङो बेरायनो ओंखारदों आरो एसे मोजां मोजां जायगा नुदों थांनि बेरायनि लोगोफोर बै नुहुरनायानो जाबाय माबा जिया हर'ल दैसानि ट्रेननि दालां आरो बेखौ जों नायनो फैदों लोगोफोर नोंथांमोनखौ खिथिगोन खासि हाग्रा बागान नै लोगोफोर हर'लि दैसानि मा होनो ट्रेन ब्रिज बा सेलफि लासो जाबाथ' बिजि नै फट' नायदों इथिं जोंनि मा होनो जिया हर'लिनि जायगा जेसे समायना लोगोफोर नायनै बे जाबाय ट्रेननि ब्रिज बालि हाग्रा इथिं नै पिकनिक जानो जि समायना जायगाखानै आदिबोनखो जिया हर'लि नायनानै दैसाखौ बिराद मोजां नांबाय बिराद माने आसा थाबाय आरो ना फट'आव हाजासे उथिनो बैथिंजा हहायासैनो फट' उथिना उथियासैनो थांनोसै ओंखाम उखैनो जानोसै दायो बिराद आसा थाबाय ओंखारबाय लोंनायखौ थिखांना लाफानो गाजर नंगौ मा मा मैगं जादों आलु फुलकबि आलु बडि जाखांजोब्बाय दे गासैबो जाखांबाय लोंखांबाय दा न'आव थांसै नै न'आव थांसै रायजोफोर नै गारियाव गाखोनोसै जोंनि गारिया नै लोगोफोर नै जों बिसनाथ सारियालियाव मोनफैबाय ओमफ्राय नै दखानाव हाबदों आरो गासिबो माबा माबि फिथा लाबोनो होननानै हाबबाय गासिबो बेयाव नै माबा माबि लाबाय जों बेयावनो स' लोगोफोर इखिनियाव होनजोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनाङा आरो नेक्स्ट भिडिअ मोनबाय बाय फिथानि टाबबो दंखायो बिथिं लाड्डु नौका लाड्डु इ नारिखल मोजां मोजां फ्रेस पाखो नांगौ नै जि गोथाव गोथाव नुखादों नै मिस्टिया नै जि जाथावना